खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ बिश्वनाथ जिल्लानि गंनै गामियाव दायनिनि जाथाया सोमावग्लुंदों। गंनै गामि अन्थाइबारि आरो दिसाबारियाव जादों बे जाथाया। अन्थाइबारि आरो दिसाबारियाव साब्रै सुबुंखौ दायनिनि सन्देहआव गामिनि रायजो राजाफोरा गाग्लोबदों। फुजारि अनजालि सरगियारिनि बिथोनाव गाग्लोबदों गामिनि सुबुंफोरा। गामि गंनैनि बायदिसिना बेरामनि थाखाय फुजारि अनजालि सरगियारिनि खाथियाव थांदोंमोन गामिनि रायजो राजाफोरा आरो साब्रै सुबुंनि थाखाय गामियाव बेबादि बेराम आजारा जादों होनना फुजारिया फोरमायो। बिनि उनावनो साब्रै सुबुंखौ गामिनि सानैसोआ इनायै गाग्लोबो। बे जाथायनि उनाव फुजारिजों लोगोसे 7 सुबुंखौ खादों। खाजानाय सुबुंफोरनि मुं फारियै फुजारि अनजालि सरगियारि, दिपेन सरगियारि, शिब बर', बोथिराम बसुमतारी, सुकुर बसुमतारी, राजिब बसुमतारी, बलराम बसुमतारी आरो बिजय नार्जारी। बिश्वनाथ थानायाव गसर होनानै जोबथेसालियाव दैथायहरदों साफ्रोमखौबो। उदालगुरियाव खुंगा 25थि फोरदाना दैमारिनि मुंख्लं सान फालिदों। गुबुन गुबुन बोसोराव फालिनाय बादि देग्लायबो गाजा गोमजायै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सोमलिगुरियाव उदालगुरि जिल्ला इप्सु आरो मुंख्लं फोरदाना दैमारि ट्रास्टनि जथायै बानजायनायाव खुंगा 25थि मुंख्लं सान फालिदों। मनीषा बर'खौ बुथारग्रा दायनिगिरिखौ गावथारनो एबा लामायावनो इनकाउन्टार खालामनो नखरनि गोख्रों दाबि। बुथारग्रा दायनिगिरिखौ हमनो हानायनि थाखाय मनीषा बर'नि बिफाया पुलिस बिफानखौ साबायखर होयो। लोगोसे दायनिगिरिखौ जेलाव दोना लाबानो थोंजों गावथारनो दाबि दैखाङो। गावथारब्लासो देहाया सान्थि जागोन होनना। लोगोसे बे जाथायखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम सोंथि खालामो। आसामनि गिबि मन्थ्रि, नोंथाङा बहा दं? एसेबां गिदिर जाथायाव नोंथाङा मानो सिरि? नोंथाङानो बुंदोंमोन बेटि बाचाव बेटि पढ़ाओ। बे सोदोबा बहा थांखो? नोंथाङा बहा दं दा? सासे हिन्जावसाया बहाबा थांना मावना जानो हायाबा बे सरकारखौ मानो नांगौ? मनीषा बर'नि बिनानावखौ सरकारा साख्रि थिसननांगौ होनना मख'नो गोनांदि थांनाय 13 एप्रिलाव सनितपुर जिल्ला थेलामारा दखरानि सिङाव थानाय फरगाव सापरि गामिनि पान्जाब नेशनेल बेंकआव साख्रि मावनाय मनीषा बर'खौ रुम भारायाव दुथां देबासिस करा जिनाहारि खालामना बुथारना गालांदोंमोन। आसामनि कार्बि आंलं जिल्लायाव सा 100निबो बारा बारग' एनडिपिफोरा खुंथाय सरकार एबा बिजेपि दोलोआव जयेन जाफैदों। गोदानै जयेन जाफैनाय बारग' एनडिपिफोरखौ बरायनानै कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि गाहाय तुलिराम रंहांआ बुङो दि गासै सा 110 बारग' एनडिपिनि सोद्रोमाफोरा जोंनि दोलोआव जयेन जाफैदों। बे जयेन जाफैनाय सा 110 बारग' एनडिपिफोरा गुबुन गुबुन ओनसोलनि होनना कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि गाहाय तुलिराम रंहां बिथाङा बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।